गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। एसेयावनो मोनसे रादाब फोसावनो आखायाव लानाय जादों। बे रादाबा जाहैबाय भारत ड्रन। भारत हादरनि डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन सुंदयै DRDOआ भारत हादरावनो गुबुन हादरनि जेबो हेफाजाब लायाबालासिनो भारत मुंनि मोनसे ड्रन दिहुननो हाबाय। दा बे ड्रनखौ इन्डियान आर्मिनो गथायना होबाय। दा बे ड्रनखौ बानायनाय जादोंमोन चन्डीगढ़आव थानाय DRDOनि लेबरेटरियाव। दा बे ड्रन भारत ड्रन दिहुननायनि जि रादाब बेखौ हिन्दुस्तान टाइम्सआवबो फोसावनाय जादों। DRDO's भारत ड्रन्स फर इन्डियान आर्मी फर एक्युरेट सार्वेलेन्स along China border। हिन्दुस्तान टाइम्स आरो लोगोसे NDTVआव फोसावदों आर्मी गेट्स वर्ल्ड्स मोस्ट एजाइल लाइटेस्ट सार्वेलेन्स ड्रन भारत टु मनिटर चाइना बर्डार। दा भारत हादरा बे ड्रनखौ बानायनायनि गोबां जाहोनबो दङ। Amid the ongoing boundary disputes between India and China, DRDO has provided its indigenously developed drone named Bharat to the Indian Army for carrying out accurate surveillance in high altitude areas and mountainous terrain along the line of actual control in eastern Ladakh होननानै निउसनि गेजेरजों बेखौ फोसावनाय जादों। माने भारत आरो चाइनानि गेजेराव जानाय जि टेनसन्स दावराव सीमाखौ लानानै दा बेखौ सीमानि जि जेंना बेखौ नायनो थाखाय मानसि थाङाबालासिनो साजों सा अख्रां साजों बेखौ नायदिंनो थाखाय चाइनानि फौजिफोरखौ नायनो थाखाय नोजोर होनो थाखाय बे भारत ड्रनखौ बानायनाय जादों। आरो बे भारत ड्रनखौ सालायनो थाखाय मानसिनि गोनांथि गैया। बे हारसिंनो बाराव बिरनानै फट' खेबनानै भिडिअ लानानै इन्डियान आर्मिनो गोबां रादाब दैथायनो हायो। अर्थात स्पाइनि खामानि मावनो हायो। माने सिं सिं नोजोर होनाय आरो माखासे रादाब बुथुमनायनि खामानि बियो मावो। चाइनाखौ काउन्टार होनो थाखाय बे भारत ड्रनखौ इन्डियाया थाबैनो डेभेलप खालामनो गोनां जादों आरो दिहुननानै इन्डियान आर्मिनि आखायाव गथायनो गोनां जादों। मानोना चाइनायाबो रिसेन्टलि दाबावैसो मोनसे आनमेन हेलिकप्टार बेखौ चाइना आरो इन्डियानि बर्डाराव बाहायजेनबाय। बिसोरबो इन्डियान आर्मिनि एगेन्सै गोबां रादाब बुथुमनो थाखाय बे आनमेन हेलिकप्टारखौ सीमायाव बाहायजेनबाय। बेखायनो इन्डियाबो बे भारत ड्रनखौ थाबैनो दिहुननानै खामानियाव बाहायनो गोनां जादों जाहाथे चाइनाखौ काउन्टार होनो हायो। DRDOनि बुंनाय बायदिब्ला the world's most agile and lightest surveillance drone, the UAV has been developed fully indigenously। बेखौ गुबुन हादरनि जेबो मदद लायाबालासिनो बानायनाय जादों होनना बुंदों। The small yet powerful drone works autonomously at any location with great accuracy, says DRDO। एकदम बेयो DRDOआ ओरैबायसा एक्युरेसि जों खामानि मावनो हानाय गावनो गाव खामानि मावनो हानाय हिसाबै बे ड्रनखौ भारत ड्रनखौ बानायनाय जादों। The artificial intelligence equipped drone Bharat can detect friends and foes and then response accordingly। DRDO बुंनाय बादिब्ला बे आर्टिफिशियल इन्टेलिजेन्सजों बानायजानाय बे भारत ड्रना लोगो आरो सुथुरखौबो सिनायनानै खामानि मावनो हायो होननानै बुंदों। It can operate in extreme cold weather conditions too along the LAC। DRDOनि बुंनाय बादिब्ला लाइन अफ एक्चुअल कन्ट्रल जाय इन्डिया आरो चाइनानि गेजेराव मोनसे सीमा, बे सीमानि गेजेराव थानाय एक्सट्रिम कोल्ड वेदार कन्डिशन जोबोद गुसु थासारियावबो खामानि मावनो हायो होननानै बुंदों। DRDOनि बुंनाय बादिब्ला the drones provides real-time video transmission during the mission and can even detect humans hidden under deep forest covers। DRDOनि बुंनाय बादिब्ला गोथौ हाग्रा ओनसोलाव थाखुमानानै थानाय मानसिफोरखौबो बियो नागिरना संना दिहुननो हायो होनना बुंदों। during the मिशननि समाव with real time video transmission एकदमबारे एक्युरेट मोनसे भिडिअ
ट्रेन्समिसननि जोहै The night vision capabilities and its stealthy design ensures that its signature remains undetected from enemy radars. दा हरावबो नुनो हानाय हरावबो भिडिअ खेबनो हानाय सावगारि खेबनो हानाय केपाबिलिटि गोनां बे स्टिल्टि डिजाइन सिखावै खामानि मावनो हानाय रोखोमै बानायनाय बे भारत ड्र'ना सुथुरनि जि रादार बेनिफ्रायबो थाखुमानानै खामानि मावनो हायो होननानै बुङो। दा बेनिफ्राय बुंनो हायोदि जे DRDOआ डेभेलप खालामनाय भारत ड्र'न बे भारत ड्र'ना जोबोद इन्डियान आर्मिनि थाखाय जोबोद गोनांथार आरो गोख्रों मोनसे ड्र'न जाय ड्र'ननि गोनांथिया इन्डियाआव दंबाय दं मानोना बेफोरबायदि ड्र'ननि आंखालाव भारत हादरा गुबुन हादरनिफ्रायसो ड्र'न बायनानै लाबोनो थाखाय लाहार फाहार जाबाय थादोंमोन बे समावनो DRDOआ हरखाबै दिहुननो हानाय बे भारत ड्र'ना इन्डियान आर्मिनि थाखाय जोबोद खामानि गोनां जादों आरो चाइनाखौ काउन्टार होनो थाखाय बे मोनसे गोख्रों मोनसे भारतनि राहा लामा होननानै जों बयबो बुजिनो हायो।